नांग्रा मानसिफोरखौ सन्मान होआब्ला दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला बै लेक्सार होग्राफ्रा जुदि कौटि थाखानि मालिक जायोब्ला अब्ला सोर नांनो ओंखारबोनो दिनै एनडिबि सेंग्राफ्रा एक्स एनडिबि सेंग्राफ्रा दिनै गोबां गोदाव सोराव जानानै दङ बिथांमोना माने साख्रिनि गाबख्रावबाय थादों बिथांमोननोबो जों होजानायखौ लुगैयो दिनै हाजिरा मावलाबायनानै जानानै दङ सोरबा थेला नारलाबायनानै जानानै दङ सोरबा दिल्ली बम्बाइआव हाजिरा मावलाबायनानै जाहैना दं बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनाखै साख्रि होगोन होननानै बुंबाय थादों एनडिबिनि सेंग्राफ्रा दिनै एक्स एनडिबि जाबाय बिथांमोनाथ' माखासे जायहा माने एलिजिबल जायहा रोंगौथि दं जाय मोनथावना बैसो दं बिथांमोननो हो दा नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन सुक्तिखौ जुदि मोजां जादोंब्ला दिनै एनडिबिनि सेंग्राफोरखौ दिनै बेबायदि गोदाव सोराव खालायनाङामोन मार्टियार्स फेमिलिफ्रा जेरैबायदि मोननांगौमोन बायदि मोननांगौमोन थाखा फैसाखौ बाजेटआव लाबोयो खिन्थु जों बिथांमोना होनो हाया जों नुदों आसाम सरकारा 150 कोटि थाखा होगोन होननानै बुंदों होदो जाय मार्टियार्सफ्रा दिनै जाय मुंख्लंफ्रा दिनै नांना थैलांनो थाखाय दिनै बिटिसि जादों नङा होमबा दिनै बिटिआर जादों सिगां माने गोबां माने जों मोनथाम सुक्ति जाबाय नङा होमबा बिएससि बिटिसि आरो नोंहा माने दिनै बिटिआर मोनथाम सुक्ति जादों बिसोरनि थाखाय जादों मुंख्लंफोरनि थाखाय जादों नांग्रा मानसिफोरखौ सन्मान होआब्ला दा नांग्रा मानसिफ्रा जुदि गोदाव सोराव जायोब्ला बै लेक्सार होग्राफ्रा जुदि कौटि थाखानि मालिक जायोब्ला अब्ला सोर नांनो ओंखारबोनो सोर स्टेन्डआव थागोन बिथांमोना बेनो फोरमाय बिथांमोननि दैदेननायाव जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि रावबो गावनि अधिकारखौ लानानै नांनो ओंखारबोनाय नङा ओंखायनो खोब दुखु नांथावना दिनै गोबां मानसिफ्रा दिनै कर्टआव हाजिरा हैबाय थानो गोनां जायो एक्स एनडिबिनि सेंग्राफ्रा खावसे जेलाव दङ जों खावलायगोन बिथांमोना सुक्तिखारि जोंबो सुक्तिखारि खिन्थु दिनै जों पावाराव गैया जों अपोजिसन थादों बिथांमोननि गोरोन्थिखौ नुनायखौ जों आसिथुयै खिन्थानानै होदों दा खोथाया जाहैदों मा दिनै बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाबा जानाय नङा फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुनना लाबो जायफोर रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोनखौ हो मुख्लं न'खरफोरनो जिथु 5 लाख करि माने होनो गोनां एककालीन भाबै जिथु माने सरकारा होनो गोनां बेखौबो हो नोंथांमोना साख्रि होनो गोनां होथावना बा मोनथावना दङ पस्ट खालि जादों बेखौ हो नोंथांमोना जानला मोनला खोथा बुंनानै बिपिएफखौ रायबाय थानानै जानाय नङा मानोना बिपिएफखौ नोंथांमोना रायै 3 बोसोर बारहोलांबाय 3 बोसोर बारलांबाय 3 बोसोराव नोंथांमोना रायनानैबो दासिमबो उदै बुङाखै नामा नोंथांमोननि खामानि मावनाया बे बिपिएफखौ रायनानै जोबगोन नामा बिपिएफआ 17 बोसोराव दालां बानायबाय लामा बानायबाय कलेज बानायबाय इउनिभार्सिटि बानायबाय स्कुल बानायबाय मेडिकेल बानायबाय गोबां बानायबोबाय 17 बोसोरनि उनाव नोंथांमोना गोदान सुक्ति लाबोनानै दिनै मावगोन होननानै खोथा होदों मानो मावनो हायाखै दा रायैनो नोंथांमोना एरायना थांसै नामा दा नंखायनो नुदों बिथांमोना जे खामानिखौ मावफुंनो हायाखै पावारखौ सोरनोबा होनानै गावस्रा दिनै बिपिएफखौ रायनायल'सो बिसोरनि खामानिया डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय सेंग्राफोरखौ बोरै साख्रि होनांगौ बेखौ मावालासिनो सोरनोबा अफिसारफोरनो गावनि गोहोखौ होबाय ओमफ्राय गावस्रा खालि मिटिं खालाय बिपिएफखौ रायै टाइम पास खालायबाय थानो बेखौ रायजोफ्रा बुजिजोब्बायना बुजिखाथारबाय बेखौ नंखायनो फैबाय थानाय दिनाव बिथांमोना खुनु फैदे सरकाराव फैला बे रोखासै आरो रायजो राजाफ्रा जेबायदि मिटिंफ्राव जेरैबायदि लोब फैनानै बिपिएफनि मोनफ्रोमबो बिथिङाव बाहागो लायो जानजि खाफ्राबाय भटार्सफ्रा रायजो राजाफ्रा जानजि खाफ्राबाय सोरनो भट होनांगौ बिथांमोना होसिख्राव बुंबाय जानाय नङा दिनै सोरनो भट होनांगौ बिथांमोना फोरमान होखाबाय जों मिटिङाव दिनै सरकार गैयाब्लाबो गावनि पकेटनि फैसाखौ खरसा खालामनानै बिपिएफनि मिटिंखौ खोनासंनो फैयो बिपिएफनि दैदेनगिरिफोर फैबा जेरैबायदि फैनानै लोब जों बाहागो लाफैनो फोरमान नंखायनो फैबाय थानाय दिनाव इलेक्सनाव सोरनो भट होनांगौ अलरेडि भटार्सफ्रा जानजि खाफ्राजोबखाबाय बिथांमोना जिबायदि खालायबाय थादों बिटिसिनि सुबुंफोरखौ सान्थि दोननो अनगायै असान्थि खालायबाय थादों बिथांमोना मालाबा माने इलेक्सननि नटिस हरो मालाबा सोरखौबा जानला मोनला बुङो दा रायैनो बिथांमोना टाइम पास खालायगासिनो दं नंखायनो आरो बारा गैला बिथांमोननि माने भेलिडिटिया जोबसिगोन आरो नंखायनो बारा गोबाव गैला रायजो राजाफ्रा बेखौ नुखाजोब्बाय